खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ एबसुआ फिन आरोबाव सोमावसारफिनगोन नाथाय मानो मा जाहोनखौ लानानै सोमावसारफिननो ओंखारदों मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ खोथा होनाय बायदियै फैगौ 29 अक्ट'बर खालारखालि थामहिनबा बोहैथि दाननि 29 अक्ट' खालाराव बिटिआर गोरोबथानि आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंनायनि थांखिखौ लानानै सोमावसारफिननाय जागोन। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जालांनाय बर'नि थामथि बिटिआर गोरोबथानि मावफुंनो गोनां आद्रा थाबावनाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंना होनांगौनि थाखाय आसाम आरो भारत सोरखारनि नारसिननायनि थांखिजों गासै जिल्लाफोरनि गाहाय मावख'फ्राव फैगौ 29 अक्ट'बर 2025 आव फुंबिलि 10 रिंगानिफ्राय बिटिआरनि गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि गेदेर हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जागोन। गाव गावनि जिल्ला मावख'आव एबसुनि फिरफिला आरो दाबिफोरनि लिरनाय प्लेक कार्ड बाहायनांगोन। हाबाफारियाव बाहागो लानाय सुबुंनि अनजिमाया 1000निबो बांसिन जानांगोन होनना मिरु एबसुनिफ्राय बुंदों। नैथि खौराङाव दङ जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय माखासे बाथ्राफोरा सोराङाव फैदों। सिंगापुरनि हाइ कमिशनार आरो गिबि मन्थ्रिनि गेजेराव मोनसे जथुमा जालाङो। जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय गोबां माखासे गोदान जाहोनफोर मोननो हादों होनना बे समाव रिपर्टफोरनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सिंगापुरनि हाइ कमिशनार आरो गिबि मन्थ्रिनि गेजेराव आसा भवनाव मोनसे सावराय जथुम जादों होनना मिथिनो मोनदों, जेराव सिंगापुरनि हाइ कमिशनारआ जुबिन गार्गनि रुंसारि जानायजों लोब्बा थानाय गोबां माखासे गोदान क्लुफोर मोननो हादों आरो सिंगापुरनि पुलिसआ जायखिजाया समावनो नायबिजिरनायनि फोरमायथिखौ होगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायनि नायबिजिरनाया बे समाव सोलिगासिनो दं। जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायाव लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनानै माखासे सुबुंफोर जाय जुबिन गार्गनि खाथि सोमोन्दो गोनांमोन श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्दीपन गार्ग बिथांमोनखौ बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालियाव लाबोनाय जादोंमोन, जेराव गोबां दुंहाव थासारिबो जानानै थांबाय। जुबिन गार्गनि हरखाब रुंसारि जानायनि नायबिजिरनाया मोनफ्रोमबो सुलुंनि मोनफ्रोमबो बाहागोखौ सरजाबगासिनो दं। न्यायनि थाखाय गासै आसाम रायजोआवनो सोमजिदों रायजो राजाफोरनि गेजेराव दुंहाव खोथा बाथ्रा माब्ला न्याय मोनगोन जुबिन गार्गआ? माब्ला बिथांनि थैनायनि गुबै जाथाया सोराङाव फैगोन? माब्ला दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होगोन? बेखौ लानानै गोबां सोंथि दिखांदों रायजो राजाफोरा। लोगोसे जुबिन गार्गखौ अनसायगिरिफोरा बेराफारसेथिं ससियेल मिडिया थामहिनबा फेसबुकनि गेजेरजों जुबिन गार्गनि बिसि गरिमा गार्गआ खावलायनाय बादियै #जुबिन थामहिनबा जास्टिस फर जुबिन लिरनानै पस्ट होनाय 2 मिलियन जानो थांगासिनो दं, जेराव दासिम 1.5 लाख थामहिनबा 1.5 मिलियननिबो बांसिन हेशटेग लिरनानै जास्टिस फर जुबिन लिरनानै पस्ट खालामनायखौ ससियेल मिडिया एबा फेसबुकनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ गोबां समफोरावनो बिटिसिआव थानाय गोबां दैदेनगिरिफोरखौ रां जाख्ल'नायनि दाय, खौटि रां लुथिनायनि दाय अजद दिखांबोबाय थादों। जोबथेसालियाव दैथायहरनांगौ होनना गोबां खेब सुबुंफोरा बाथ्रा बुंबोबाय थादों, नाथाय बेसेबां सैथो? थारैनो बिटिसिनि राजखान्थिगिरि दैदेनगिरिफोरा रां जाख्ल'मारदोंना? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसिआव 5 बोसोर प्रमद बर'नि दैदेननाय थामहिनबा इउपिपिएल सोरखारा बिटिसिखौ दैदेनबाय थानाय समाव गोबां समफोराव बिटिसिनि बारग' चिफ जानानै थानाय समाव थामहिनबा दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौबो 17 बोसोर सरकार सालायनाय समाव गोबां खौटि रां जाख्ल'नायनि दाय होनानै हमनांगौनि बाथ्रा गोबां सुबुंफोरा बुंबोदों। बेबादिनो प्रमद बर'खौबो खौटि रां जाख्ल'नायनि दायाव गोजा न'नि आलासि खालामनांगौ होनना दाबि दैखांबोबाय थादों रायजो राजाफोरा। नाथाय सानैबो दैदेनगिरिनि मोनसेबो रां जाख्ल'नायनि जाथायनि जेबो फोरमान दिहुननो हायाखै। नाथाय बेनि अनगायै प्रमद बर'नि सोरखार सालायनाय समाव गोबां जाख्ल'नाय साख्रिनि मुङाव कारापसन खालामनाय जाथायफोरा गोबां गोसारदोंमोन। लोगोसे गोबां निउज पर्टेलफोरावबो सावराय जानायखौ नुनो मोनदोंमोन। जों मिथिगौ प्रमद बर'नि दैदेननाय सोरखार थानाय समाव साख्रि होनायनि बेलायाव थामहिनबा बिसिडिसि सेक्रेटारिनि साख्रि, फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार वार्डनि साख्रिनि बेलायाव गोबां लाख रां होनानै थामहिनबा रां लानानै साख्रि होनायनि बेलायाव गोबां दुंहाव थासारिबो जानानै थांनायखौ जों नुनो मोनदोंमोन, जायनि गेजेरजों गोबां ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, पस्ट ग्रेजुएट फोरोंगिरि आरो ग्रेजुएट टिचारफोरनि जायफोर बिथांमोना टेट आनजादखौ लिरदोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रायजोनि गिबि मन्थ्रि थामहिनबा डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय माखासे सान सिगाङाव फोसावनाय बादियै रायजोनि थामहिनबा सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर अनुज पेगुआबो फोसावनानै होबाय दि
दिनैनि गेजेराव थामहिनबा 10:30 रिंगायाव फुंबिलियाव पस्ट ग्रेजुवेट टिचार थामहिनबा ग्रेजुवेट फोरोंगिरिफोरनि टेट आनजादनि फिथाइखौ फोसावनानै होसिगोन। बिथां डक्टर रनज पेगुआ मैया थांनाय सानखालि फोसावनानै होनाय बायदिब्ला दिनै 10:30 रिंगायाव www.madhyamicassam.gov.in वेबसाइटनि गेजेरजों थांनानै जायफोर बिथांमोना पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरिनि टेट आनजाद लिरदोंमोन, ग्रेजुवेट टिचारफोरनि टेट आनजादखौ लिरदोंमोन, बिथांमोना दिनै गावसोरनि रिजाल्टनि फिथाइखौ नायनो हासिगोन। बोसोरफ्रोमबो हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया हादोरनि गुबुन गुबुन हादोरसाफोराव रौनियाफोरजों लोगोसे दिवाली फालियो आरो बे बारावबो बबेयाव आरो माबोरै दिवाली फालिगोन बेनि सायाव गुवारै सावरायनाय जादों। बे समावनो मैया मोनसे जर'खा सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गाहाय मन्थ्रिया बे बोसोराव गवायाव दिवाली सान फालिनो थाखाय साखाफारा जादों, जेराव नेभि जवानफोरजों फालिनो हागौ होनना मिथि मोनदों। थांनाय 11 बोसोराव श्री मदिया सोरांनि फोरबोजों फालिनो थाखाय कच्छ, जैसलमेर, सियाचिन आरो कारगिल बायदि मिलिटारि ओनसोलफोराव दावबायगासिनो दंमोन। नाथाय अपारेशन सिन्दुरनि उनाव बयनिबो गोसोआव सोंथि खालामदों दि बे बाराव गाहाय मन्थ्रिया दिवाली माबादि फालिगोन। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय 2014 मायथाइयाव गाहाय मन्थ्रि जानायनि उननिफ्रायनो बिथाङा हादोरनि रौनियाफोरनि गेजेराव दिवाली फालिबोगासिनो दं। दासिम गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया जम्मु काश्मीर, राजस्थान, गुजरात, हिमाचल आरो उत्तराखन्डआव आर्मि आरो एयार फर्सनि फसंथानफोराव दावबायनानै बे फोरबोखौ फालिबोदों। बे खेबावबो दिवाली फालिनो थाखाय बिथाङा गिबि खेबनि थाखाय मोनसे दिङा सान्थ्रि फसंथानाव थांनो हागौ होनना मिथि मोनदों। बलिउडनि सुपारस्टार फावखुंग्रि दीपिका पादुक'णआ मेटा एआइनि गोदान गारां महरै खामानि मावनो खाबु मोनदों, जेराव मेटाजों लोगो जादों, जाय मोनसे स्टेट अफ द आर्ट आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स एसिस्टेन्ट, जाय मेटानि ससियेल मिडिया प्लेटफर्मफोराव इनस्टाग्राम लोगोसे वाट्सएपजों लोगोसे माखासे प्लेटफर्मफोराव सरजाबनाय जादों। दीपिकाया मोनसे इनस्टाग्राम भिडिअ'आव बे हेफाजाबनि सोमोन्दै गुसुङै थामहिनबा गोसो गुदुङै फोरमायथिदों, जेराव बिथांखौ मेटा एआइनि थाखाय गावनि गारांखौ रेकर्डिं खालामनाय नुनो मोननाय जादों। हाय, आं दीपिका पादुक'ण, आं मेटा एआइनि गोदान गारां, बेबादि बिथाङा पस्टजों बुंनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि बिथांनि बे गारांखौ मोनद' हादोरफोर जेरै भारत, आमेरिका, कानाडा, ब्रिटेन, अस्ट्रेलिया आरो निउजिलेन्डनि बाहायगिरिफोरा दीपिकानि रुजुजायै गारांजों मेटा एआइखौ बाहायनो हागोन। बे हाबाफारिया सासे फावखुंग्रि महरै दीपिकानि बुहुमुखी प्रतिभाखौ दिन्थिनायनि अनगायैबो सिनायजानाय गारांफोरजों डिजिटेल सोमोन्दोखौ बांसिन गावारि खालामनायनि मेटानि रादायखौ दिन्थिगोन। बे गोरोबलायनाया मेटानि गेदेर थांखिनि मोनसे बाहागो होनना मिथि मोनदों। थांनाय सानखालि रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव हादोरसा केबिनेटनि जथुम खुंफुंनाय जालाङो। इयुननि जौगाखांनायनि थाखाय बे जथुम्मायाव गोबां गोनांथार थिरांथाफोर लानाय जादों। मैयानि केबिनेट मेलनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल खालामनानै रायजो राजाफोरनो बे थिरांथाफोरनि सोमोन्दै मिथिहोहरो। मैयानि जालांनाय केबिनेट जथुम्मायाव लानाय मोनसे गोनांथार थिरांथाया जादों सत्र कमिसन दानायनि गनायथि। मख'नो गोनांनि केबिनेट जथुमाव मैया सत्रफोरखौ जौगाखांहोनाय आरो संरैखा खालामनायनि थाखाय होनाय सिफारिफोरनि सायाव सावरायनाय जादोंमोन। बे बाथ्राखौ लानानै गिबि मन्थ्रिजों लोगोसे केबिनेट मन्थ्रिफोराबो बाहागो लादोंमोन। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला सत्र कमिसननि गाहाय सोद्रोमाया गोजौ बिजिरसालिनि आजिरा मोननाय बिजिरगिरि जागोन। बेबादिनो रेभिनिउ आयेननि गियान थानाय सासे आजिरा मोननाय मावख'गिरियाबो बे आय'गनि सायाव बाहागो जागोन। बेजों लोगोसे सत्रफोरनि गेजेरनिफ्राय सोरखारा आय'गआव सानै सत्र थान्दैफोरखौ मुं थिसनगोन। जिल्ला कमिसनारफोरा सत्र बिजिरगिरिफोरनि थिनायखौ बाहागो खालामगोन। मख'नो गोनांनि जौगाखांहोनाय आरो संरैखा खालामनायनि थाखाय होनाय सिफारिफोरनि सायाव सावरायदोंमोन। बे बाथ्राखौ लानानै गिबि मन्थ्रिजों लोगोसे केबिनेट मन्थ्रिफोराबो सावरायदोंमोन। गिबि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला सत्र कमिसननि गाहाय सोद्रोमाया गोजौ बिजिरसालिनि आजिरा मोननाय बिजिरगिरि जानो नांगोन। बेबादिनो रेभिनिउ आयेननि गियान थानाय सासे आजिरा मोननाय मावख'गिरियाबो बे आय'गनि बाहागो जागोन। मख'नो गोनांनि जिल्ला कमिसनारफोरा सत्र हादोराव होनाय रेभिनिउखौ लानानै आय'गनिसिम आर'ज गाबनो हागोन होनना मख'नाय जादों। बेखौबो नोजोर होनानै बुङो दि सत्र कमिसना गावनो नायबिजिरगोन हागोन आरो जिल्ला कमिसनार आरो हादोरसा सोरखारनो नांगौथार राहा लानो बिथोन होनाय जागोन होनना बाथ्रा बुङो गिबि मन्थ्रिया। बाक्सा जिल्लानि जाथायनि सायाव गिबि मन्थ्रिनि बिबुंथि। पुलिसआ भिडिअ फुटेजनि गेजेरजों बे जाथायजों लोब्बा थानाय गोबां सुबुंफोरखौ सिनायथिनो नाजागासिनो दं होनना बिथाङा बाथ्रा बुंदों। पुलिसआ बिसोरनि सा 9खौ सिनायथि मोननो हादों। सिनायथि जानाय सुबुंफोरा जादों नुरुल आलम, महिदुल इस्लाम,
मुस्बा आहमेद, दिगन्तं सिबाजन आली, साहिदुल अहेलिया मिया, रमेश आली आरो गुबुन सानैया आशिक आरो हरे कृष्ण पाठक होना सिनायथि मोनदों, जेराव बिसोरखौ थाबैनो हमनो हागौ होननानै बाथ्रा बुंदों गिबि मन्थ्रिया। भारतीय जनता पार्टी थामहिनबा बिजेपिआ बिहार विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि नैथि फारिलाइखौ फोसावनानै होबाय। गासै मोन 12 गोदान मुं थिसनदों। मख'जाथाव बिजाथिफोरनि गेजेराव सुबुं मेथाइ रोजाबगिरि मैथिली ठाकुर आरो बारग' गाहाय आइपिएस अफिसार आनन्द मिश्रा। गावनि मिलौदो गारां आरो मैथिली हारिमुआव बिहोमा होनायनि थाखाय मिथिजानाय ठाकुरआ आलीनगर बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन। बिथांनि मुं थिसननायखौ बिजेपि दोलोआ मिथिलांसल ओनसोलाव थानाय मैथिली राव रायज्लायग्रा भटारफोरखौ गोसो बोनो थाखाय मोनसे मावखान्थियारि नाजानाय होननानै सानजादों। ठाकुरनि राजखान्थियाव आगान होनाय जादों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी आरो बिहारनि गिबि मन्थ्रि नीतीश कुमारखौ बाख्नायनायनि उनाव मख'नो गोनांदि आं बिजेपि दोलोआव हाबनायनि उनाव समाजखौ सिबिनो आरो बिहारनि जौगानायनि बिहोमा होनो फैदों होननानै बिथाङा बुंदों। सासे लाइमोन आरो रोंगौथि गोनां रोजाबगिरि ठाकुरखौ सायख'नानै दोलोआ लाइमोन भट होगिरि आरो हारिमु मोजां मोनग्राफोरखौ गोसो बोनो थांखि लानायखौ नुनो मोनदों। देब्बिया कार्किया सिक्किम मुलुगसोलोंसालि फरायसा आफादनि गिबि आइजो आफादगिरि महरै सायख'जादों। मख'नो गोनांदि 2025 आरो 2026 मायथाइनि थाखाय सिक्किम मुलुगसोलोंसालि फरायसा गौथुम सुसानि आफादगिरि महरै सायख'जाबाय, जाय बे मासियाव जिरायनो हानाय गिबिसिन आइजो महरै सिनायथि मोनदों आरो बिथाङा जारिमिन सोरजिदों। 490 भट मोननो हादोंमोन। टीम आइडियानि महेश लामसिया मोननो हादोंमोन 355 भट। बेबादिनो टीम संकल्पनि लकेश जाटआ मोननो हादोंमोन 224 भट आरो केम्पासआव मोनसे गोजोन भट होनायनि उनाव मैया मोनाबिलियाव भट साननाया जोबनानै थाङो। बिथांनि हानजानि केप्टेन पारदर्शिता समाबेशिता सोलोंथायारि फोसाबथायनि सायाव नोजोर होदोंमोन। फरायसाफोरनिफ्राय गोख्रों मदद मोनदोंमोन। बिथांजोआ बिथांनि देरहानायखौ रंजानो थाखाय गोसो गुदुं मददगिरिफ्रा मुलुगसोलोंसालियाव ज' जादोंमोन आरो बेखौ फरायसा दैदेननाय आरो थान्दैथिनि थाखाय मोनसे मख'जाथाव दावगानाय महरै नायदोंमोन। गोदान मावफुं आफादनि मावख'आरि समायखिरा लानाय हाबाफारिया 19 अक्ट'बर थामहिनबा दिनै जागोन होनना मिथि मोनदों। NHIDCLनि मावफुं बिथोनगिरिखौ घुस लानायनि दायाव खादों। सिबिआइआ NHIDCLनि एक्जिकिउटिभ डाइरेक्टर रितेन कुमार सिंहखौ 10 लाख रां घुस लाबाय थानाय समावनो हमनो हादों। मिरु नायबिजिरग्रा एजेन्सिया गुवाहाटीआव थानाय नेशनेल हाइवे एन्ड इन्टारलिंकिं डेभेलपमेन्ट कर्प'रेसन लिमिटेडनि मावफुं सालायगिरि रितेन कुमार सिंह आरो रिजनेल अफिसार मैसनामखौबो आसामनि 37 नं माहारि राजालामा 4 लेन मावथांखिनि थाखाय सम बारायनो आरो फोजोबनायनि फोरमान बिलाइ होनो थाखाय 10 लाख रां घुस लानायनि दायाव खानाय जादों। बेजों लोगोसे सिबिआइआ टिकादार कम्पानिनि थान्दै बिन'द कुमार जैनखौबो घुस होनायनि खामानियाव लोब्बा थानायनि थाखाय खादों। बेनि उनाव सिंहजों सोमोन्दो थानाय गोबां जायगाफोराव सिग्रोमनायाव गुबुन गुबुन ओनसोलनि गासै गं 20 प्लेट आरो गं 9 प्लेटफोरनि बिगोमाफोरनि फोरमान बिलाइजों लोगोसे 2.62 कौटि रां बोखांनो हादों। सिंह आरो जैन सानैखौबो गुवाहाटीआव स्पेशेल सिबिआइ केसनि सिगाङाव पेश खालामनाय जादों। सिंहनि सम्पतिनि फुंखा आरो गुबुन NHIDCLनि मावथांखिफोराव बेबादि बेले-बेजेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथि मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।